दिनैनि नैबे जे फुंबिलि समाव नैबे पर्बतजरा ओनसोलनि भुटियापारा होननाय गामियाव जे मानगोनां बिथां अनिल कुमार ब्रह्म बिथांनि बिसाज्ला गोमोथाव ब्रह्म बिथांनि जे मुंख्लं खाम्फाखौ बेखौनो जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव सौफैनो हानानै आङो जोंनि दुलाराय NDFB मुंख्लं आफादनि आफादगिरि जानानै जोबोरैनो गोजोननाय एबा दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ जे मोनसे समाव जोंहा साफ्रोमबो बर' माहारिया जोंनि जे आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबांथार आफाद सोरजिदोंमोन। थिग बेबादिनो आफाद सोरजिनायनि गेजेराव मोनसे समनि बर'नि गोख्रों दैदेनगिरि NDFB बे NDFBआव बिथाङा जगदान होनानै गावनि आंगो बर' हारिनि थाखाय बिथाङा नारा नाथा जुजिनायनि गेजेराव दिनै सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जाबाय। बे मुंख्लं जानो गोनां जानानै बिथांनि जे जिउ आत्मा आरो बिथांनि जे बलिदान बेखौ जोङो दिनै सुफुंनो हायाखै। दा दिनैनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन जे साफ्रोमबो NDFB मुंख्लं हिसाबै जोङो सरकारनियाव गोबांबार आसाम सरकार आरो BTR सरकार बिथांमोननियाव जोङो गले गले आर'ज खालामबोदोंमोन जे मुंख्लं हिसाबै जोंनि मुंख्लंफोरनि मोनसे जारिमिनारि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ होननानै। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना दिनै सिङाव मा प्लेन पलिसि लादों आं बुंनो हाया। दा बिथांमोना आगोलावबो थांनाय 2022आव चिरां जिल्लानि मोनसे रुपुहि होननाय जायगायाव साम' हाथाइ खाथियाव बिथांमोना माखासे हा एलटमेन्टबो होबाय होननानै बुंदों आरो मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय बिथांमोना ज'जा खालामदों। नाथाय जोंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननायखौ जोङो गायसननानै अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनदों, नाथाय दिनैसिमबो लुफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बिनि फारसे जोङो दुखु मोननाय फोरमायदों। जाय हाबाफारिखौ जों मावनानै होनांगौमोन बेखौ बिथांमोना गावसोरनि आरजिनाय रांजों बानायनानै जों बिसोरनि बिदिन्थि हिसाबै दिन्थिनायनि थाखाय आरो फारसेथिं गोजोननायबो मोनदों। बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि बिदिन्थि हिसाबै जानानै थादों। गोबां इन्डियानिफ्राय माखासे एक्सप्रेसन सरकारि आं बेखौ जायफोरा नाखि दा सरकाराव दङ बा सालायबाय थादों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों जे दिनैसिमहालागै जोंनि मुंख्लं नखरफोरा 642 मोननो हादों, नाथाय गोबांथार बांसिनानो मोनाखै। बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। जोङो थांनाय समफोराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व बिथांजोंबो सावरायदों। सावरायनाय समाव बिथाङा बुंदों लासैनो गासैखौबो फारि फारि होलांगोन होननानै आसा फारिदों जे बिथाङा गावनि खोथा होनाय बादि इयुनाव जे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथाङा माबे समावहाय जाफोराव थाङामोन आरो माबे समाव बिथाङा बिथाङा 2005 मायथाइयाव आफादाव थांदोंमोन। बिथांखौ आंनि आखाइजों दैथायहरदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा थांनाय 2010 मायथाइनि 15 डिसेम्बरावहाय मुंख्लं जानानै थांदों।